बेनि आं नोंथांमोननि थाखाय लाबोदों जिअ फनावहाय जों माबोरै भिडिअ हगारनो हायो, इउटुबावहाय जों भिडिअखौ मारै हगारनो हायो। फार्स्टआव जों ब्राउजाराव अपेन खालामगोन ब्राउजार, बेनिफ्राय ब्राउजाराव सार्च खालामगोन इउटुब डेस्कटप। इउटुब डेस्कटप होननानै सार्च खालामदो। YYU इउआराबो डि होबानो फैखायो, बे गाहायाव डेस्कटप दसायदो। सार्च खालामदो इउटुब डेस्कटप, सार्च खालामबाय। बेनिफ्राय फार्स्टनि लिंकआव सेरबानो जाबाय। बेनिफ्राय इउटुबावहाय थुना होदो, सार्च जाबाय। बेनिफ्राय नोंनि फन नाम्बारखौ होगोन। बेयावहाय सिगाङावहाय इमेल खुलिखानाय दंबा डाइरेक्ट फन नाम्बारखौ होना लादो। बेवहाय मबाइल नाम्बार होखांनायनि उनाव जोङो डाउनलोड थुगोन, डाउनलोड थुगोन। बेनिफ्राय जोङो नेक्स्टआव थुहैगोन। बोख्लायदो गाहायजों बोख्लायदो, बोख्लायनानै नेक्स्टआवहाय थुना होदो। नेक्स्टआव थुखांनायनि उनाव जोङो पासवार्ड होगोन। बेवहाय पासवार्डखौ होदो, होबाय जोङो आं पासवार्ड होखांनायनि उनाव नेक्स्टआव थुबावदो। नेक्स्टआव थुबाय, नेक्स्टआव थुखांनानै बिदि जाखागोन मोजाङैनो। ओमफ्राय बे आपल'ड गाहायथारनि बे आपल'डनियाव थुना होदो, बेयाव खनायावहाय आपल'ड थुदो। आपल'ड थुखांबा बिदि सिखारगोन। ओमफ्राय बेनिफ्राय बेखौ स्क्रिनखौ फिसा खालामदो, क्लियार सेरनानैहाय जुम आउट खालामनानै बेबायदि सिरि जाखागोन आरो। बे सिरियाव लांदो गेजेरावहाय, ओमफ्राय भिडिअ सेरदो। भिडिअ सेरनानै जिखुनु जाया मोनसे भिडिअ लादो। भिडिअ गैया, भिडिअखौ लानानै मेसेज बानायबानो जाबाय, आपल'ड खालामनांगौ। दा बिदिबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।